जोङो बिजाथिखौ मैया फोसावबाय दिनै बयहाबो मोनसे बिबान फैबाय जोङो खौसे जानो हायैनि थाखाय थांनाय मोननै टार्म जोंनि एमपिखौ जोङो खोमानानै लानांदों आरो नैबे समाव मोनसे मोजां खाबु फैदों दिनै बयबो खौसे जानानै भट होनानै जोंनि सासे गावनिनो बिदा फंबाय हिसाबै जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो देरहाहोनायनि मानोना एबार जोंजों लोगोसे बिजेपि एजिपि आरो गोबां आफादफोरजों जों दंफायो ओंखायनो एबार जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन ओंखायनो जोंनि माहारिनि सासेबो सुबुङा जाहाथे गावनि भटखौ आद्रि खालामा मानोना क'क्राझार समस्तियाव जोंनि सासे एमपि नांगौ आरो बे एमपिखौ मोननो थाखाय इउपिपिएल दोलोल' नङा बयबो खौसे जानानै भट होनानै गुबुन बायदिसिना खोथाफोरखौ बावथ'नानै जों खौसे जानानै आवगायबोनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। राजु नार्जारि बिथाङा बिबान एंगारनायनि खोथा खोनानो एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आंनिबो बिथाङा असे फंबाय बायदि जोङो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों बिथांखौ जोङो बयबो सावरायबाय थादों आरो इयुनाव बिथांखौबो जोङो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा जोंनि सासे दैदेनगिरि बे हिसाबै बिथांनि सायाव जि अननाय बिथांनि सायाव जि सनमान बे जोंनि पार्टिनिफ्राय अरायसम थाबाय थागोन आरो बिनिखायनो बेखौ बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांगोन। जोङो बिजाथिखौ मैया फोसावबाय दिनै बयहाबो मोनसे बिबान फैबाय जोङो खौसे जानो हायैनि थाखाय थांनाय मोननै टार्म जोंनि एमपिखौ जोङो खोमानानै लानांदों आरो नैबे समाव मोनसे मोजां खाबु फैदों दिनै बयबो खौसे जानानै भट होनानै जोंनि सासे गावनिनो बिदा फंबाय हिसाबै जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो देरहाहोनायनि मानोना एबार जोंजों लोगोसे बिजेपि एजिपि आरो गोबां आफादफोरजों जों दंफायो ओंखायनो एबार जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन ओंखायनो जोंनि माहारिनि सासेबो सुबुङा जाहाथे गावनि भटखौ आद्रि खालामा मानोना क'क्राझार समस्तियाव जोंनि सासे एमपि नांगौ आरो बे एमपिखौ मोननो थाखाय इउपिपिएल दोलोल' नङा बयबो खौसे जानानै भट होनानै गुबुन बायदिसिना खोथाफोरखौ बावथ'नानै जों खौसे जानानै आवगायबोनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। राजु नार्जारि बिथाङा बिबान एंगारनायनि खोथा खोनानो एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आंनिबो बिथाङा असे फंबाय बायदि जोङो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों बिथांखौ जोङो बयबो सावरायबाय थादों आरो इयुनाव बिथांखौबो जोङो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा जोंनि सासे दैदेनगिरि बे हिसाबै बिथांनि सायाव जि अननाय बिथांनि सायाव जि सनमान बे जोंनि पार्टिनिफ्राय अरायसम थाबाय थागोन आरो बिनिखायनो बेखौ बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांगोन। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।